Hey, what's up guys? I'm back with another video. Okay. This is one of my favorite cars. New Scram 411 मोजाङानो गारिया सासे आंनि लोगोनि बिदायाबो लादों दाख्लैसो सेम कालारानो दानिबो रेडआनो I guess आं सालायफेराखै नाथाय मोजाङानो गारिया मोजां जागोन रिफाइन होनसिनदों माथो आंनि थाखाय एसे रिफाइन होननानै बुंदों रिभिउफोराव बुंदों मानसिफोरा आं मिथिया जिखुनु आं फार्स्ट टाइम दिनै हेलमेटाव माउन्ट खालामनानै भिडिअ खालामदों दे माबायदि फैदों आं मिथिया I hope मोजाङानो फैदों जानांगौ बे पुलिस स्टेसन खोन्थाबाय आं जिखुनु I hope मोजाङानो फैदों भिडिअआ and yeah नाजागोन आं साबसिन भिडिअ बानायलांबाय थानो दा as usual दिनै Sunday इभिनिं राइड साहा थांनो नागिरदों सासे लोगोखौ लांफानांगौ आगोलाव एग्जस्ट लागायनाय समाव बिराद इन्जय खालामबाय आं बेफोरखौ बिराद गोमोना साउन्डआ आफ्टार मार्केट एग्जस्ट लागायनाय समाव आरो बिराद गोबाव जाबायमोन आङो गारि दिहुनिया दिनैसो 1 weekआनो बारबायमोनदां ओरैनो सोलिसोना दंमोन बाहेराव ओंखारनाय जाया बारा बेखायनो दिहुननायबो जाया आरो माबा मोनसे नांगौबा टाउनाव थांब्रबनो साइकेलजोंनो थांनो हायो आरो फादारनि बाइक दङ फादारनि बाइकजों थाङो लायो Rihan Sardino Mojo Mahindra Mojo खोनादों गारिया बिराद मोजां होननानै नाथाय एसेबां मार्केटखौ माबा खालामनो हायासै टेस्ट खालामनो हायासै गारिया बाइकआ ओरै थांबाय रौता तेजपुर ओरै जागोन मेन र'डआ उनाव दालाङा जायाखै माने ओमफ्राय दा जों थांदों साहा yes भैरबकुंड माबायदि खोनादोंथाय माइकखौ आं मिथिला दा नायफिनबासो मिथिसिगोन सिगांथ' फार्स्टआव आखायाव ओरै लानानैसो खालामोमोन आङो मबाइलखौ बिराद रिस्किमोन बाइक सालायनानै आरो भिडिअ बानायनाय आरो सोरबा उनाव जेनेबा लोगोफोर उनाव जिरायबाथाय आं बिसोरखौ खालामहोयोमोन आरो रेकर्ड खालामहोयोमोन आङो दा आङो दाम खमनि चिप प्राइसनि मोनसे माउन्ट बायदों दा बेखौनो लगायदों आरो आङो नायनोसै माबायदि फैयो दिनै टेस्टिंबो बुंनो हागोन बेनि रेकर्डआथ' आं मबाइलजोंनो बानायो दाबो जेबो एक्सट्रिम केमेरा लानाय जायाखै बाजेट प्रब्लेम र' मा खालामनो
जेखियानो जा लोगोखौ लोगो हमसै लाना थांफानोसै हारसिंबा एसे बरिं मोनो बेखायनो हारसिं बेरायनो बायो आरो आङो जेखियानो जा नै ओरै गावस्रानाय थिनदोंमोन दा बेखौ थांनि लोगोखौ लोगो मोननानै आं कल खालामनांगोन खेबसे बेखौ ओमफ्राय कल खालामनानै लोगो हमनोसै आं डेन्जारेस एरिया बिराद एक्सिडेन्ट जायो बेयाव गाजोब्बायलै नै गैला सेस स्पिड ब्रेकाराबो एसेबां गिदिर गिदिर ट्राक सालायो बबाव थानो बेलाय लवारनियाबो एक्सुवेलि मा होनगोन बेखौ माबासो मा होनगोन प्लास्टिकनियाव बबाव थानो बिदियाव पारमानेन्ट बानायाबा थाबथानो एबार जों फरेस्ट केम्पखै हाबनो नागिरदों नायनोसै दैया मालाबा गिदिर जानो नागिरो मालाबा फिसा मालाबा गिदिर दिनै नायनायनि थांनो हायो ना हाया मेन गेटखै थाङालासिनो बेखै थाङो अके स' लामाया बेनो मानसिफोर फैनो हागोन ना ओमफ्राय गारि मानसिया थांगोन माथो नै गाखोन दं माथो नायनोसै दैजों भरसा गैयाना दसेनो गिदिर दसेनो फिसा जायो दहाय अखा हादोंमोन आरो गोजौआवबो अखा हादोंबो जानो हानाय जों बागान नायग्रासोलै गिदिर मानसिफोरसो दैया आयै दैया थानाय नङा ना गोदाव गिदिरथार माथो गोदोबा गोलैयो खस्थ' जागोनलै गारियालाय फैनानै नोंसोरनि बाथौ नुवा जायो अके नायग्रोनि गोथौ ने थौयै कि गिदिना थांसै पिस दान सोरां हरनि अखाफोर गावदां दैबारनि वाटार क्रसिं नायनायनि बारनो हागोन ना हाया गोथौ नामा मा अन्थाइ दं फैदो बारनो हाबाय माबाया एक्जस्टखौ चेन्ज खालामबायना आङो गोजौआनो गैला ओंखायनो बन्द' जानो नागिरो
सेसेयावनो थांनायावबा इजि जागोन जियावहाय फैनायाव दै बुनाय जायोना एसे थांनायावलाय स्ल'आवहाय थांबिनो ओरै ब्लं थांनो हायो माने गारि माबा अन्थाइया गिदिर थानाङा ओमफ्राय मेना बेनो ओमफ्राय बारा थाथारनाङा दै ओमफ्राय आं दै बारनोबा बाला नै बुस्थुआबाथाय गैलालै बालाया दिरदा खालामो सुखुलांना बाला बालाया साखाखौ फिदिंबाय थायोना गाना बालासिम गोथांथार दंमारो बाला ओइसो लोगो मोनाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ लाखालै उफाय गैया बिसोर जेरै ना दानग्राया ना दाननानै फैसा खामायो मिथिदोंना अमा दानग्राया अमा दाननानै फैसा खामायो बिसोरबो दंफां दाननानै फैसा खामायो गोदोनिफ्राय माबाबाय उफाय गैया गावनि उदैखौ नायनो थाखाय थाब खामानिखौ मावखानांखागोन बे नेचारेलखा दाना नाय नों सार्कोल बे सार्कोलसो फिसा एम्फौ एनलानिफ्राय सानोबा एम्बुआ माखौ जायो एम्फौ एनला जायो आरो जिबौआ एम्फौखौ जायो गोदोनि लेखायाव मोनबोखानाय माथो मानसिया गासिबो जाजोबनो हायो मानसियानो फाप्पिसिनबाय दा मानसियानो मोजांसिन आरो जहाँ पे कहीं तू मेरा ये सिमांग था गेले फैयो सना गैयामानो मोखां मुलुगा सिमांग था गेलेबायो सना गैयामानो मोखां मुलुगा गैयामानो मोखां मुलुगा आइजोफोर भैरबकुन्द सफैबाय जोङो मेन गेटखै फैयाखै जों फरेस्ट केम्पखै हाबनानै फैनाय जाबाय एक्सुवेलि आं दिनैसिम डेडिकेटेड भिडिअ बानायाखै भैरबकुन्दनि सानसे मोजां सम लानानै मोजाङैनो एक्सप्लर खालामगोन र' जेखियानो जा दा जों ओरै फैदों आरो नायनो थाखाय ओरै हाबनोसै आरामनो beautiful borderland
अबावबा जिरायथ'नांसिगोन दसे ओरैनो जिरायथ'नोसै अबावबा So yang थाथ'नोसै ना दसेयावनो थाथ'नोसै गोसो Okay, so everyone, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आं एक्चुअली प्रपार भिडिअ बानायनो होननानै फैयाखैमोनबो नाथाय एसे गोलावानो जासिनदां दिनैनि भिडिअ जिखियानो जा आं मोजां सम लानानै सानसे मोजाङै भैरबकुन्दखौ एक्सप्लर खालामगोन स' आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथाङा मोजाङै मिथिखागौ मा खालामनांगौ जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो आंनि चेनेलखौ नायबाय थानो थाखायबा Okay, so I'll catch you later. Beep.